कारेन्टआ खामदों आरोना अर खामजोबदों। जों न'आव थांसै आइ दे। औ आं गाबोन फैफिनगोन दे। गाबोन फैफिनगोन आङो। जेबो टेनसन लानाङा दे नों दे। गरम मोनबाय जिनो। खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि चेनेलावहाय बरायनाय जासिहरबाय। स' दायो माने जोंहा आइखौथ' माबायदि जादों आं नोंसोरनो आपडेट होगासिनो दंखायो। स' ओमफ्राय दायो आङो न'आव थांथ'सिगोन आरोना जोंहा नानियाबोथ' मा होनो स्कुल खुलिबाय नालाय बेनि थाखायनो आरोना न'आव थांथ'सिगोन आङो बिदिनो साननैसो। ओमफ्राय आंनि हासबेन्डआ फैनो हायाबाबो आं फैगोन आरोना हारसिं नानिजों हासबेन्ड जोंखौ गारबोनानैबाबो फैनो हागौ आङो। माने जोंहाथ' न'आव रावबो गैया नालाय बाबा आगै आं आइल' नालाय। ओमफ्राय आबैया थाफैबाय थाथ'सिगोन दा उफाय गैया। ओमफ्रायो आनैनि फिसाजो दङ बेबो नायफैथ'नांसिगोन। ओमफ्राय फंबायनाबो एगजाम सोलिगासिनो दङ ना गाबोन नङाबा समफोरसो जोबगोन खोमा फंबायनाबो। ओमफ्राय बेनि थाखायनो आबैमोना थाथ'थोंसै आंबो नायफैबाय थागोन फैबाय थागोन। ओमफ्रायो थाबाय थानो हायाना लोगोफोर आंबो दायो जोंहा नानिनिबो स्कुल खुलिबाय ओमफ्राय हासबेन्डनिबो डिउटि दङ। ओमफ्रायो डिउटियाव थांबासो फैसा मोनो नालाय नङाबाथो अबायथो जिराय जिराय मोनबाय थानो ना लोगोफोर। स' आङो दायो न'आव थांसिगोन ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौहाय जोबजासिम। स' लोगोफोर दायो जोङो मानि न'निफ्राय गसाइगावआव थांफिनसिगोन आरोना। दायो ससे लामा गोजानानो फैबाय जोङो थांफिनगासिनो। ओमफ्राय आं इसिबां ब्लगबो देखायनोबो हाया जानो हागौ जाखिनि हायो बेखौ देखायलांनोसै नै एसेबाबो। एकदम जोंना बाइकआव साब्रै गाहाम जाखायो आरोना थोखाया। स' लोगोफोर बिदिब्ला थ'बाय थादो आंजों लोगोसे आं जाखिनि हायो एसे एनै ब्लग देखायलांसै। ओमफ्राय आखाइ मोनसे जायाना आखाइया माने साजोबो एक्स'खौ हमथाबाय थानाय जायोना बेनि थाखायनो आरोना। थ'बाय थादो होमबा लोगोफोर आंजों लोगोसे। गेनदेरगाव मोनफैबाय नै जों गेनदेरगाव। आस्थे आस्थे थांसै पुलिस चेकिं जादोंमोन बैयावहाय। चेकिं जादों आरो पुलिस चेकिं जादोंमोन आरोना बैयावहाय आङो देखायबोनो हास्लाबासै। स' खेबसे देखायहरदोंमोन नुदोंना नुदों मिथिलासै आङो। गैया जोंना केमेरायावसो हनै मबाइलावसो फैनो बाथारदोंमोन सनालिया। ओमफ्रायो माने स्कुल दंना दाथ' उफाय गैया। ओमफ्रायो बिदानाबो डिउटि दङ। फैफिननोसै साननै सानथाम उनाव। ओमफ्राय हासबेन्डखौ आं लाबोफायाबो जानो हागौ मानो होनब्ला न'आबो खालि जायो थांलाय फैलाय। ओमफ्राय गथ'आ फुलि लानानै फैबाय थानांगौ थाफैनांगौ बिराद दिगदार आरोना सैमा गथ' गथाय लानानै आं हारसिं हारसिं फैनानै हरसेबो थालांनो हागौ। दायोथ' आइखौ नायनांगौना उफाय गैया आरोना। दायो आङो टाइम दिरुननानै फैनांसिगोन आरो टाइमाथ' ओरैनोबाबो थोखाया होनबाबो माथो खालामबावनो। लामाफोरखौनो नायलांदो लोगोफोर सफा देखायलांनोसै आं। रिजर्ट मोनबायानो नै बाथौ खेराइ रिजर्ट। बेलासि बरिया मोजां। थावा माबायाव सोगोन बैयाव सोहैनोसै नैबेयाव सोयोमोन जोङो बेयाव सोलानो दस्रायाव सोनोसैनो बियो। लोगसु गोसो होथारदों नुवाखै नै रिजर्टआ। मालाबा बेरायफैनांसिगोन औ। बिबारफ्रा मोजां बारथारदों। ग्रिन भेलिया मालाबा जाफैनांसिगोन बेयावबो। गोदान धाबा नै नैबे गोदान। बेखौ होनो कारिगाव मोननोसै मोनहां जाथारबाय।
Kira, oi, oi. Đấy, seiman नुनायखौ नुवाखै नै सैमा नुदों आरो ना नुदों सैमा नुनायखौ बाज्ल'थारदों नुवाखै गसंखांनाया नुदों जा खेसामिलै रेक्सुआ खारिगाव माबा गेसाव गुसु मोनामजोब्बायलै दैमालु बिर दैमालुआनो सैमा मासे नुदोंमोन आरोना बियो ओमफ्राय ओरैबायदि गसंख्रांबायलै नांला जोबनांबाय रोगामा गसंख्रांगासिनो दङ स' थांबाय थानोसै लोगोफोर एसे खरा सालायनोसै सान थानायावनो दा मोनाबा खरा सालायजानाय नङाना बेनि थाखायनो स' दाहाय लोगो मोनसिगोन र' फैयै फैयै दानो सेरफांगुरि मोनफैबाय नै जों दिनै बाजार जिं दिनै लामा जिं खालि मार्केटानो दायो माने सेरफांगुरि मोनफैबाय आरोना जोङो फैयै फैयैनो मोनसेयानो बारा गैलिया आरोना दलरखौनो थाया बियो नुवाखै उल्था फाल्था ओमफ्राय सैमा मासे जुदि लामायाव नुयो ओरैबायदि गसंख्रांनो नागिरो ना ओंखारनो नागिरनायानो बुंनाङा जेबो फात्ता होखाया आरोना ओरैबायदि बारलाङो लाइनावसो थांगोन दसे थांबाय थागोन लामायाबो इनो बानायदोंसो इयावहाय लामा बानायदों बे लामाया गाज्रिखामोन बानायगासिनो दं दायो जोङो कुसुगावनि महामाया मन्दिर मोनफैबाय आरोना नै कुसुगाव बास स्टेन्डथ' मोनाखै दासो मन्दिर महामाया बिबारफ्रानो जा कुसुगाव मोनफैबाय आरोना जोङो अलमस्ट दा मन्दिर मोनबाय मोनसिगोन आरो ससे थांबानो बास स्टेन्ड आरोना ओमफ्राय नै फेन्दायाव उन्दुनानै थाबाय आरोना आरामनो ओमफ्राय गसंबाय थानो बाबाय खोमा बायोना मानसिफ्रा बिदिनो माखासे मानसिफ्रा बेगबो बादोंना गुरपेला मोनफैबाय लोगोफोर गुरपेलानो गुरपेला मोनफैबाय आरोना आइजा गुरपेला मोनफैबाय जायोलै इयावहाय रावबो सेटिं जाजोबा गुरपेलायावहाय चेकिं जायो आरोना बेलासिबाथाय इयाव थाबाय थायो जोङो खेनसे बेयावनो 5 थाखा होलांनांदोंमोन ना जोङो आंना हेलमेट गैयामोन ओमफ्राय हासबेन्ड होलांदोंमोन ओमफ्राय दिनैथ' हेलमेटखौ मोनाखैनो लाखियाखैसो इयाव माने सानफ्रामबो जिरायो आरोना बेलासिबाथाय सानफ्रामबो थाखायो ओमफ्राय बिनि पुलिसफ्रा ओरैबायदि खेस्रामिना माने अननाय माबा गैखाया आरोना बिसोरनावहाय खालि जानाय लोंनाय थाखा ओमफ्राय अनलाइनखौबो लालायबावा बिसोरो डाइरेक्ट केस फैसा लायो आरोना माने जेबो थायैनि थाखाय बे समाव आरो फुजा टाइममोन ना दुर्गा फुजा टाइममोन ना ओमफ्राय फैसा गैयामोन खोमा आरोना ओंखायनो लादोंमोन स' दायो जोङो मोनथारनोसैयानो ना गुरपेला बारबाय आरो नै थांबाय थादो डाइरेक्ट न'आव देखायहैनोसै लोगोफोर बेयावहाय नालाय नै कारेन्टआ खामदों आरोना अर खामजोबदों नै थ' फुरा अर खामखादोंना नोंसोर इयावहाय कारेन्ट खामदों आरोना अर जोंजोबदों माला खामदोंमोनथाय दासो खामदोंमोन खोमालै एसे सिगाङावहाय औ लानो ओमफ्राय मबाइल बरननायावनो एसे गोबाव लाबाय आरोना नैबेयो मा होनो जयमागुरि जयमायावहाय जयमा ब्लक दङ आरोना जयमा गसाइगाव मोनफैबाय नै क'क्राझार थांग्रा लामाया आं फुङाव खारग्रा लामाया बेनोमोन मन्दिर मोनफैबाय आरोना नै ससान मोनफैबाय गसाइगावनि गसाइगाव हाबसै मन्दिरा बेसेबांबा गोबाव मोनलायलायबाय आरोना साननै सानथाम गैयियावनो बिबार नार्सारिया औ नै वेलकाम टु गसाइगाव टाउन दायोथ' गसाइगाव मोनफैबाय हाबहैग्रोसै ड्रेस चेन्ज खालामग्रोसै आरोना
बिरादनो फाफ्लि फुफ्लि साजोब्बाय हासबेन्डआबो साजोब्बायनो मोदोमजों स' न'आव थांगासै र' स' लोगोफोर न'आव सफैनानैहाय ओंखाम संबाय थाब थाबनो ओमफ्राय ओंख्रि जेबो सङासै आरोना आङो खालि आलु बाथोन दावदैल' संबाय ओमफ्राय बेजोंनो जाबाय मेंबाय बिरादनो ओमफ्राय उन्दुसै आरोना स' ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबसै बांद्राय गोलाव खालामबाय थाला ओमफ्राय थाबैनो आङो गोदान आपडेट लाबोगोन दे लोगोफोर ओमफ्राय दहायथ' नुदोंमोन ना लामायावहाय लाइना माबायदि खामदों मिथिला जों फैबाय थानाय समावनो बोरैबा हঠাৎ इदि खामलांदों आं नायसनबावाखै आरोना हासबेन्डआसो नायसनदों ओमफ्राय मबाइलखौबो दिरुनस्लाबनोनो हाला ओमफ्राय आङो बेगाव सोदोंमोन ना ओमफ्राय थाबखौनो जाबावा आरोना नांगौ समावथ' जाखाया बिदिनोसै दिनैनि दिना बिदिनो थांबाय स' ओमफ्राय आं एसेबां गोलावबो भिडिअ लाबोनो हायासै जाखिनि होदों बेखौनो नायलांदो लोगोफोर स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार